खुलुमबाय बड'लेण्ड एंखं टेलिभिजन स्टुडिअ आं हायनार सिगयारि दिनै फुंबिलिनि गाहाय रादाबफोराव दङ। गसाइगावआव हादोरनि फिरफिलाखौ गाफ्लेनायनि दायाव सासे हमजादों। बरपेटायाव गावनि असे बिमायानो गावनि गथ'खौ गोबौ हाथियारजों जखम खालामना बुथारदों। तिनिसुकियाव सासे लाइमोना पेराग्लाइडारनिफ्राय गोग्लैना जिउ गोमायो। उत्तर प्रदेश पुलिसआ सानै फरायसाफोरखौ एरेस्ट खालामदों। दानिया फैदो आबुं रादाबाव। क'क्राझार जिल्लानि गसाइगाव महकुमानि बेन्दोंआव थानाय सिमलतापुराव भारतनि हादोरारि फिरफिलाखौ सुबुं खुंथाइ सानखालि गावनि आथिंजों गाफ्लेनानै हादरखौ लाजि फोनांनाय आरो हादोर बेरेखा दाय मावनायनि थाखाय सिमलतापुरानि पुलिसआ एरेस्ट खालामदों। क'क्राझार जिल्लानि पुलिसनि सुलुङाव फोरमायनाय बादिब्ला एरेस्ट खालामजानाय दायनिगिरिनि मुङा ताहेब आली। आथिखालाव दायनिगिरि ताहेब आलीखौ पुलिसआ सेबखांनायनि उनाव जोबथेसालियाव दैथायहरनाय जागोन होननानै मिथिहोदों। जायखिजाया सिमलतापुरनि थागिबि लाइमोन ताहेब आलीआ गोब्राब साजा मोनगोन बियो रोखा होननानैबो पुलिसआ बुंबावदों। मोनसे सोमोनांथाव जाथाय बरपेटा जिल्लानि सिङाव थानाय सार्थिबारियाव असे बिमायानो गावनि गथ'खौ बुथारदों। मख'जाथाव दि 1 बोसोरल' जानाय गावनि गथ'खौनो जया मण्डलआ फुंबिलि समाव न' सिङाव गाइखेर दौनानै माखासे गथ'फोरखौ बाहेरायाव दिहुननानै दरजाखौ मारिथेनानै उन्दै गथ'खौ गोबौ सिखाजों सुग्लिनानै जिउ फोजोबो। सुलुङाव मिथिनाय बादिब्ला जया मण्डलआ रांखान्थियारि आंखालनि थाखायनो गावनि गथ'खौ बुथारदों होनना मिथिनाय जादों। जाथाय जानाय जायगायाव खाथियाव थानाय सुबुंफ्रा गथ'खौ बासायनो थांदोंब्लाबो जायगायाव गथ'आ जिउ गोमायो। बे जाथायनि सायाव जया मण्डलनि फिसाय नरेश मण्डलआ बिसिखौ पुलिस बिफाननिसिम गथायो। मोनसे गिख्रंथाव जाब्रबथाय तिनिसुकिया पेराग्लाइडारनिफ्राय गोग्लैनानै सासे लाइमोननि जिउ खहा जादों। मख'जाथाव दि बे गिख्रंथाव जाब्रबथायाव जिल्लानि गुजियान दिब्रु दैसानि खाथिनि स्काइलैंड रिजर्टआव जादों। बे स्काइलैंड मुंनि रिजर्टखौ सन्जय दास आरो प्रसन्न दास मुंनि सानै सुबुङा आयेन बेरेखायै गायसनदोंमोन। सुलुङाव मिथिनाय बादिब्ला स्काइलैंड रिजर्टआव पेराग्लाइडारनिफ्राय गोग्लैनानै जिउ गोमानाय सासे लाइमोननि मुङा लखिमपुरनि पंकज गगৈ होनना मिथिनाय जादों। जाथायनि उनाव पंकज गगैखौ देहा फाहामथायनि थाखाय देहा फाहामसालियाव थिसनथाय होदोंमोनब्लाबो देहा फाहामसालियावनो जिउ गोमायो। थांनाय मंगलबारखालि रेल लामा होबथानायाव लोब्बा थानाय सानै फरायसाफोरखौ पुलिस बिफाना एरेस्ट खालामदों। मख'जाथाव दि उत्तर प्रदेश पुलिस बिफाना रेल लामा होबथानायाव लोब्बा थानाय सानै फरायसाफोरखौ जाथायाव लोब्बा थाना सा 1000 सुबुंफोरनि सायावबो पुलिस बिफाना केस दैखांदों होनना मिथिनाय जादों आरो बे जाथायाव लोब्बा थानाय गासै 6 पुलिसफोरखौबो सासपेन्ड खालामो। सुलुङाव मिथिनाय बादिब्ला जाथायाव लोब्बा थानानै सासपेन्ड खालामजानाय 6 पुलिसफोरनि मुंफ्रानो जाबाय राकेश पार्थी, एसआइ सेरिजारी जादव, एसआइ कपिल कुमार साहाल, कन्स्टेबल मोहम्मद आकिल, साहिलाल आरो दुर्बेश कुमार आरो सानै फरायसा एरेस्ट खालामजानाय फरायसाफोरनि मुंफ्रानो जाबाय प्रदीप जादव आरो मुकेश जादव होनना मिथिनाय जादों। दिनै फुंबिलिनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।